उदालगुरि जिल्लानि गोजौ सोलोंथाइ गोनां लाइमोन बर' सेंग्रा जितेन बर'। दिनैनि सानाव ओनसोल नाङै सोमोनां हाबाफारि बानजायदों जितेन बर'आ। बाजिनिफ्राय लानानै 60 बिगा माइ आबादजों लोगोसे 3 बिगा खुसेरनि आबाद मावदों जितेन बर'आ। उदालगुरि जिल्लायाव सानफा एफा आबाद मावनायजों लोगोसे गावखौ सुंथानाय आरो बेखारनि जेंनाखौ बोस्रांनो नाजानाय लाइमोन सेंग्राफोरनि बिगा बिगा आबाद मावनाय खौराङा जोंनि बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों सानफा एफा फोसावजागासिनो दं। दिनै फिन गोजौ रोंगौथि गोनां लाइमोन आबादारि उदालगुरि जिल्ला 4 नं बनगुरुम गामिनि थागिबि जितेन बर'नि 3 बिगा खुसेर आरो 50 बिगानिफ्राय लानानै 60 बिगा माइ आबाद मावनायनि सायाव जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे उन संनाय हाबाफारिखौ बे समाव आबुङै नायना लानि फै। बे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमाजों नैबे बनगुरुम ओनसोलाव आरो जि बनगुरुम ओनसोलावनो दिनै सासे बर' हारिनि जाखांफु लाइमोना दिनै आबाद मावनायनि गेजेरजों दिनै गावनि आथिङाव सुंथानो थाखाय बे समाव नाजालांदों आरो बिथाङानो जाहैबाय सासे गोजौ रोंगौथि गोनां जितेन बर'। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जिहेतु बिथांमोननो नैबे समाव आंनि केमेरा पार्सना मोनफ्रोमबो नुथायनि सायाव दिन्थिगासिनो दङ। नैबे जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमाजिं ओनसोलनि बै बनगुरुम हालामाव थानाय बे गंसे बारि आरो बे बारियावनो दिनै 3 बिगा बर' हारिनि सासे जाखांफु लाइमोन बिथां जितेन बर'आ दिनै 3 बिगा खुसेरनि आबाद मावनायजों लोगोसे जि माइ आबाद 50 बिगानिफ्राय लानानै 60 बिगानि गेजेराव जि माइ आबाद मावनानै बिथाङा दिनैनि सानाव गावखौ सासे राफोद जि आबादारि महरै बे समाव सिनायथि होनो थांगासिनो दङ आरो जों बिथांनिफ्रायनो जोङो मोनफ्रोमबो बाथ्रानि सायाव जों मिथिनो नाजायो। जिहेतु जितेन बर'आ दिनै जि 3 बिगा जि खुसेर आबाद मावनायजों लोगोसे जि 50 आरो 60 बिगा जि माइ आबाद मावदों बिथाङा गोजौ रोंगौथि गोनां होननानै जों मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिथाङा साख्रिनि उन खाराबालानो दिनैनि दिनाव आबाद मावनो जि आखायाव थांखि लादों बिनि थांखि आरो नोजोरा मा बिथांनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो बाथ्रानि सोमोन्दै मिथिनो नै बिथाङानो जाहैबाय जितेन बर'। जि बिथाङा 4 नम्बर जि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जि 4 नम्बर बनगुरुम गामिनि थागिबि बिथाङा सासे जाखांफु लाइमोन सासे रोंगौथि गोनां। जों नुनो मोनदों नोंथाङा दिनै बेयाव 50-60 बिगा माइ गायदों आरो बेजों लोगोसे 3 बिगा खुसेर आबाद जितु मावनो लादों मानि थाखाय? खुलुमबाय नोंथां बड'सा निउसनिसिम। आंहा थांखिया जाबाय दा बिगासेल' मावदों आं खुसेर बागानखौ। बिगासे बर्तमान गायदो खिन्थु आं 3 बिगानि दा टारगेट लाबाय थादो। ओमफ्राय दा जाहांदो एसे दा बिगासेयावनो आं जिमानखिनि 3 बिगायाव जिमानखिनि मोननांगौमोन दा बिगासेयावनो आं मोनगोन बायदि आं गावखौनो थारमाने सानना लादों। दा आदसा जों नुदों नोंथाङा गोबां माइबो गायदों दा बेसेबां 60 आरो 50 बिगा गायदों होननानै जों बेयाव बाथ्राया बेसेबां सैथो? नंगौ बियो सैथो। आङो 58 बिगा रन्जित आरो स्वर्न मासुरि ओमफ्राय बेखौ गायदों आङो 58 बिगा। ओमफ्राय जोसा 1.5 बिगासो जागोन। ओमफ्रायो माइब्रा आधा बिगासो जागोन। गासै 60सो इदि जाहैगोन आरो। मा थांखि लानानै नोंथाङा बेबायदि आबाद फोथाराव ओंखारखो नोंथाङा? दा थांखियाथ' आं अनेक खामानि मावबोबाय सिगां बिदि बिजनेसनि खेथ्रआवबो दा अन्थाइ कुवारि मेटेल बिदि कुवारि खुलिदोंमोन बेयावबो मावबाय आं। बेयावबो एसे सिगां सरकारनि दिनाव आं बिदि साक्सेस जायासै बिदि सेलिं खालामनो हायासै माल माथाफोरखौ। ओमफ्रायो आङो थिखा थुखाबो फिसा फिसौहै मावदोंमोन बेयावबो साक्सेस जायासै आङो। दा सानै हयैथ' आइ आफानि हा हु दोङो। दा बे हा हुखौनो आं सानना लाबाय दे बेयावनो आंनि जिथुनिखि सानदोंमोन आङो जिथुनिखि टारगेटमोन बे टारगेटआ बे खेथियावनो आं थिखांगोन बा मानसि जागोन होननानै आं सानना लाबाय आरो जेनेबा। नोंथाङा गिबिथाराव बे जिथु खुसेरनि जोलै बेखौ नोंथाङा बबेनिफ्राय लाबोदोंमोन? आङोथ' खुसेरनि जोलैखौ आङो बै भेरगावनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। दा भेरगाव बिथिं गामिखौ बावबाय आङो। बिथां बर'आनो मालिकआबो दा बिथाङानो बुंबाय आंखौ
बे खुसेर आबाद मावबाला एसे मानसिया साक्सेस जायो आंबो जादों होननानै गावबो बुंबाय एक्सुवेलि आं नुदोंबो बिथाङाबो जेनेबा 3 बिगा 2.5 बिगासो मावदोंमोन 2.5 बिगा खुसेर मावनानै एकदम गिदिर पाका न' लुनाय नुबाय आं बिथांखौ एकदम माने थाखा फैसा गारि गुरा इदि नुबाय आङो बिथांखौ दा बिथाङानो आंखौ बे लाइनखौ बिथाङानो होबाय आरो आंखौ ओमफ्राय आं सानना लाबाय नंगौ बिथाङा जेरै जादों आंबो हयथ' जागोन खोमा होननानै आंबो बे आबादखौ मावनाय जादों आरो दा फांसेयाव माबायदि बेसेनाव बायना लाबोयो आङो जोलैखौथ' बे फांसेयाव ओरैनो 2.5 थाखा करि लाबोनाय जादोंमोन आरो 2.5 थाखा करि लाबोनाय जादोंमोन आङो नोंथाङा बेबायदि ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन नामा आबाद मावनायनि सायाव ट्रेनिंथ' बिदि लानाय जायाखै दा इ लोगोआनो ट्रेनिं लादोंमोन नामा आं सोंनाय जायाखै खिन्थु बिथाङा मारै मावनांगौ मारै गायनांगौ बे खोथाखौ बिथाङानो फोरोंना हरदो आरो आंखौ जोलै लायनो थांबा बेयाव एम्फौफोर अरो बेयाव माबाफोर हाग्रा थैनायनि बिदि मेडिसिन बाहायनाय जायोमोन औ बे नंगौ आं प्रथम हाल एवनायावनो आङो हुरादन होननाय बुस्थु मुलिखौ आं सारना लादो मानो होनबा बहुत एम्फौ एनला मोस्रोमफोर माबा बहुत थायोथ' बे थारमाने खुसेरा गोदैखाय माने बे मोस्रोमा एसे गाज्रि खालामो जोलैखौ बेनिखाय आं बे हुरादन होननाय मुलिखौ सिगां सारना लादो आरो बिगासेयाव आङो 5 किल' करि सारनाय जादोंमोन आरो नों बायदिनो गोबां जिथु मानसिफोर दङ दिनै ओरैनो दङ आरो बिथांमोना हा हु थानानैबो नाथाय दिनै आबादनि सायाव बारा गोसो होआखै बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथाङा जिथु दायो जाखांफु आबादारि जानो थांगासिनो दङ नंगौ बे सैथो खिन्थु जोंनियाव जोंनि बे सा ओनसोलाव बहुत अनेक हा हु दङ हाग्रा जाना दङ दा बे हाग्राफ्रा दा मैदेरफोरासो हाबना थायो दा बेफोर हायाव दा बानलुफोर गायजायो ओमफ्राय दा खुसेर गायजायो दा दै उथिनायफोरावथ' माइफोरबो गायजायो आरो अनेक थास'फोर गायजायो दाथ' बेसर सार फुनायनि सिजेन सिबिं फुनायनि सिजेन बेफोरखौ खालामजायो दा सेंग्राफोरा बिदिनो जेराव मेराव गिदिङालासिनो जेनेबा बाहेराफ्राव थाङालासिनो दा न'आव थानानै अनेक खेथि मावनो हायो दाथ' मुला सिननि सिजेन दा मुलाफोरखौ फुनो हायो आंथ' दा मुलाखौबो 1 बिगासो सारनो होनना आं हाल एवनाबो दोनबाय दा बोथोरा एसे गाज्रिखाय आं मोजां हाल एवनानै आं फुनो हायाखै दा लासैनो बे सप्ताफोरावनो फुसिगोन आरो आङो नोंथांनि बायदिब्ला आबादजोंबो गावनि जिउखौ सोनारलांनो हायो आंनि मथेबा हायो एकदम आं जेरै दा आबाद मावनानैथ' आं जथेस्थ' साक्सेस आंहा गथ' गथायनि खरसाबो आं सासेल' गथ' आंहा हस्टेलाव दोनो हस्टेल खरसाखौबो आं बे आबादनि गेजेरजोंनो आं होगासिनो दोङो नंगौ बिथाङानो जाहैबाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बनगुरुम गामिनि जि थागिबि बिथां जितेन बर' आरो जितेन बर'आ दिनै गावनि जि आबाद मावनायनि जि थांखि आरो नोजोर बिथाङा जोंनि सिगाङाव खोब बागै नैबे समाव गुवारै बुंफोरनानै होबाय आरो थारैनो जोंबो बुंनांगोन बे समाव रायजोनि जानानै जि जितेन बर'आ जि गोजौ रोंगौथि गोनां जि लाइमोन सासे जि जितेन बर' बिथाङा दिनै साख्रि बाख्रिनि उनाव खाराबालानो आरो गावनि जि बेसेन गोसा सम बे बेसेन गोसा समखौ बिथाङा ओरैनो दैयाव बोहैगार होआबालानो दिनै आबाद मावनायनि गेजेरजों गावनि जिउखौ सुंथानो लानाया बे थारैनो बाख्नायथाव जादों होननानै बुंदों आरो बर' हारिनि थाखाय बियो मोनसे थुलुंगाखां हाबाफारि बिथांनिया लानाय जादों होननानै जोङो बे समाव बुंनांगोन आरो बिथाङा जोंनि सिगाङाव खावलायदों जिहेथु नैबे साहा ओनसोलाव गोबां बेबायदिनो जि गोग्लैसोनानै जि थानाय हा बे हायाव आबाद मावनायनि गेजेरजोंनो गोबां रां आरजिनायनि गेजेरजों गावखौ दैदेनलांनो हायो होननानैबो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों आरो बिथाङा फैबाय थानाय समाव जि लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ आबादनि सायावनो जिथु सोनारनानै गावखौ दैदेनलाङो गावनि जिउखौ मोजाङै बाबै बेखौ बिथाङा जोंनि गेजेरजों खावलायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों नैबे समाव आङो बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे सोरांसार बाग्लारि